हांसो बेदर मोनजासिगोन दिनै नै एलबाननि हांसो गां फुगासिनो दै गुदुंजों सोमनानै दा बे खोथाया जाबाय हांसोखौ गां फुयोब्ला नैबे हांसोनि बे फिसा फिसा खोमोनखौ दै गुदुंजोंनो मोजां साफा खालामनानै लाग्रोनांगौ नङाब्ला सावग्रोना लायोबा खिन्थु गाबनांगोन नोङो ना हांसोखौ सावनानै मेजेम ओंखारोब्ला बेयो खोमोना बेयो खामनायबो नङा आरो फुनोबो हानाय नङा बेखौ ओंखायनो बेखौ दै गुदुंजोंनो सिगां साफा खालामना लाग्रोनांगौ बिदिब्ला लोगोफोर नायलांबाय था सोमना लाबावनो साफा खालामसै बिलिरनोसै खुमब्रा हांसो बेदर बिदै दंलायनो फिसा फिसा खुमब्रा हांसो बेदर लागावनोसै दिनै नै एवजेनबाय लागाव संगासिनो लोगोफोर बरिया एसे खोबना होनोसै दसे खोबना होथ'नोसै बास बरिया जानोसै नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय भिडिअखौ मोजां नुब्ला लाइक शेयार खालामनांगौ आरो चेनेलखौ गोदान साबस्क्राइब खालामनांगौ नोंथांमोना नायलांबाय था नै बरिया मेजेम ओंखारखादों लोगोफोर जि बरिया गोथाव जाखागोन ना नोंथांमोना दा जानायावबो नायबानो जाबाय खुदै गवाबानो जाबाय आरो नायनानै दे नायलांबाय था लोगोफोर बरिया जाखादों नै बेदरखौ गोबाव एवख्रोब्ला मोजां गोथाव मोनजायो ओंखायनो मोजां गोबाव एवना लाखानांगौ खुमब्राखौ होनाय जासिगोन लोगोफोर एरनोनो जालायला माथो लोगोफोर थिगसे जानांगौ खुमब्रा हांसो बेदर हरखाबाय होनदो संनाया सिम्पोलथार लोगोफोर नोंथांमोना माबोरै सङो कमेन्ट खालामनानै खोन्थाहरनो हागोन नाथाय जोंनि संनाया सिम्पोल बेदरखौ एवबाय खुमब्राखौ होबाय बिदिनो संबाय आरोना दा दसे खोबना होनोसै लोगोफोर नायलांबाय थादो नै अरा जोंगासिनो खोबना होबाय थागोन लोगोफोर अरा लागावबाय दानियाबा ग्र' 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 गाबलायबाय जाखादों नै लोगोफोर बेदरबो खुमब्राबो जि गोथाव मोनामखादों मोनबाथ' जानांसिगोनदां लोगोफोर लुगैयो माथो बेदरखौ खुमब्राखौ जानो नै बरियाखा लोगोफोर संख्रि साखिनायसै एसे बोरै जादों गुदुंथार एसे गुसु खालामनो र' वा बरिया
जानानै जाब्रेलायगोन बोरैबा जोबाबो सिखारलायनो रोंनाय नङा बरिया जाखादों खुमब्रा हांसो बेदर ना गोथाव जाखायो लोगोफोर जानोसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय boriya anu nggak không lại bộ vậy गोथावथार जादों ओंखायनो लाबावबाय ओंखामखौ जाबाय लोगोफोर दिनबाबो ओमैनो नोंथांमोना भिडिअखौ मारै मोनखो कमेन्ट खालामना खोन्थाहरगोन लोगोसे चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना होगोन नोंथांमोना थ' बिदिबा भिडिअआ एसेनोसै दिनैना लोगोफोर गुबुन मोनसे भिडिअ लोगो मोनलायसिगोन बाय